हेल' लोगोफोर, जोङो मोनसे गामियाव जोङो थांगासिनो दङ। दा नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायलांबाय थाब्लानो नोंथांमोना बुजिगोन, बेनिखायनो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासे नायलांबाय था। जों नैबे चिरां डिस्ट्रिक्टनि खुंख्राजरा गामियावहाय जोङो दंफैयो दायो। दा हरनि समावहाय नैबे खुंख्राजरा गामियावहाय जेनाखि हाग्रानि मैदेरा फैनानै नैबे खुंख्राजरा गामिनि हरथात नैबे खुंख्राजरा गामियावहाय दा गोबां बिथांमोननि न'फोरखौ हरथात गय बिफांफोरखौ बिथांमोननिखौ खहा खालामलांदों। दा जोङो नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजों जोङो दिन्थिलांनो नाजागोन आरो जोंजोंनो दङ नै बिथां नैबे खुंख्राजरानिनो न' बिगोमा बिथां, जोङो बिथांनिफ्राय जोङो एसे जोङो मिथिनानै लागोन बेसेसिम समाव हरथात माबायदि जाया आरो माबेसे मैदेरा फैनानैहाय बिथांमोननि न'खराखौहाय न'फोराखौहाय बेबायदिनो सिलिंखार खालामफैदों। जोङो बिथांमोननिफ्राय जोङो एसे मिथिनानै लागोन। खुरा আপনাৰ এতে ঘৰত হাতীটো কিমান টাইমত অহা হৈছে? এনে এনে 2টা বাজাত। অ' 2টা বাজিছিল না? আৰু আপোনাৰ কি কি মানে লোকচান কৰি গৈছে? আমাৰ বেছি কৰা নাই, তামোল গছ আৰু ঘৰ বেৰা ভাঙাইছে এই মাত্ৰ। আগত বাৰ হ'লে ধান চান খাইছে অলপ আৰু কি। অ' আগত বাৰ, আগত বাৰ, আগত বাৰ। এইটো কিমান চনত আছিল? এতিয়া কি চনত আছিলে এতিয়া পাহৰিছোঁ মই একেবাৰে নাজানোতো। অ' হয় হয়। 4-5 বছৰমান হ'ব লাগিছে নেকি? অ' 4-5 বছৰমান হ'ব লাগিছে। অ' আগত ঘৰ ভাঙোৱাটো চৰকাৰৰ পৰা কিবা এটা কিবা পাইছে নেকি? পোৱা নাই, এতিয়া পোৱা নাই। অ' পোৱা নাই। লোৱা লৈছে, এই খাজনা ৰচিদ লৈছে, তাৰপিছত এই এখন বুক লৈছে, হয়, তাৰপিছত আৰু কিছু লোৱা নাই আৰু কি এতিয়া। একো সুবিধা পোৱা নাই না? একো সুবিধা পোৱা নাই। এতিয়া যে আৰু আজি যে যি নেকি আপোনাৰ ঘৰটো আৰু তামোল বাগানটো মানে জংঘলৰ হাতীটো মানে ভাঙাই গৈছে, এতিয়া আজি এই যে এইটো এই ভিডিঅ'ৰ জৰিয়তে আপুনি কি ক'ব চৰকাৰৰ তাতে? মই আৰু কি ক'ম, চৰকাৰে যি আগত দিছিল দিয়া নাই, একো পোৱা নাই। হয়, এনে থাকিলে আপোনাৰ নাহিলে এনে থাকিলে হয় আৰু কি। হয় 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 হয়, দিলেও নাপায়। অঁ, একো নাপায়। পাব পাব বুলি কৈছে, কৈ এতিয়া পৰা নাই। অঁ, এতিয়ালৈকে ফৰেষ্টৰ মানুহ আপোনাৰ ঘৰত আহিছে না নাই? এতিয়া অহা নাই। আগত আহিছিল কিন্তু একবাৰ। অঁ, আগত ফাৰ্ষ্টত ভঙা সময় আহিছিল। অঁ, আজি আহিছে না অহা নাই? আজি অহা নাই। অঁ, মইতো আহিলে কৰিলোঁ তাক ছাৰ এইগিলা বনাই দিবি বুলি কৰিলোঁ হয় মই। অঁ, হয়, এইগিলা বেৰা বনাই দিবি, মোৰ একো নালাগে, বেৰা বনাই দিবি ভাল চিনা, একো কৰিলোঁ হয় মই। এতিয়া নাই যে অহা নাই না? অহা নাই। অঁ, ঠিক আছে। जोङो बिथांमोननिफ्राय जोङो खोनानो मोनबाय, दायो जोङो खोनानाय बायदिब्ला न'खरथामसो न'आवहाय दिनै मोनानि हरावहाय न'खरथामसो न'आवहाय हाबनानै जेनाखि हाग्रानि मैदेर बिसोरो दिनै न'खरथामसोनि न'आव बेबायदिनो न'फोरखौ सिफायदों आरो गोबां खहा खालामदों। बै दाबसेयावबो जोङो खोनानाय बायदिब्ला बे बिथांमोननिखौ बाख्रिनि माइफोराखौ दिनै हाननानै हाग्रानि मैदेरा बेबायदिनो जालांदों होननायनि जोङो खोनादों। जोङो बेयावबो थांनानै नोंथांमोननो जोङो भिडिअनि गेजेरजों जोङो दिन्थिलांनो नाजागोन। दिनै मोनायावहाय 12टानि समावहाय फैनानै जोंनि न' बांखौहाय गोबां अयथासार खालामफैदों। बाख्रिनि माइखौबो बाख्रिखौबो बोफायदों, माइबो जालांदों आरो पाकघरखौबो गासैबो गासै नस्थ' खालामजोबदों, बेराफ्रा जिजोबदों गासैबो। ओमफ्राय जोंहा गोबांनि फिसाफोर ज' थानानै जोंहा होदोंमोन आरो बाङैसो बांसिनसो खालामबाय, खालामनानैहाय नैबे न'आवहाय जोङो ज' बिहामजो बिखुनजो जों ज' गाखोनानै थादों। होलाबो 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 खानाखिसै, उनावहायसो इयो थाङासै आरो मैदेरा। थांनानै ओइ उरावनियावहाय आरो बेबायदि खालामहैबावबाय। बिनिथ' हौवा मानसि गैया, बे बेराखौनो एखे नारफायजोबनानैहाय हिनजावा खारलांबाय आरो ओरै खोलानि न'आवहाय हाबना थाहैदों। उराव बियो आदिबासि। गामियाव न'खर बेसे जादों होनदों? जोंनियावहाय न'खरसे, ओमफ्राय बैयाव उराव न'खरसे, ओमफ्राय बैयावहाय न'खरसे, न'खरथाम जादों। न'खरथाम जादों। बैनिबो न' सिफायदों, बैनिबो सिफायदों, ओमफ्राय जोंनिबो सिफायबाय, नै जोंनि बेरा सिफायबाय आरो ओमफ्राय बे पाकघर बे बाख्रिखौहाय सिफायबाय आरो। ओरैनो नोंथांमोननि लुगैनाया मा जे प्रटेकसननि बाथ्रा? जोंनि लुबैनाया बेनो, जोंनि बिदि खहा जानायफोरखौहाय मोनोब्लालाय मोजां आरो। आरो प्रटेकसननि? आरो जोङोहाय प्रटेकसनखौ नांगौ आरो। जानायाथ' माने जाफैबाय थाखायो बे जाथाया? जाफैबाय थाखायो, औ जाफैबाय थाखायो। खेबनैसो अखालबो नैबे न'आवहायसो गाखोनानै थानांगौ दों जों। जों बिमा फिसा होबाय, लाइट सेरहरबाय, होसोबोबाय, होसोबोनानै बिहामजोफोरखौ गासै उथिदो उथिदो होननानै नैबे न'आवहायसो हाबनानै थादों। ओमफ्राय फिसाफ्रा होहरबाय आरो, होहरनानैहाय थांबाय। बेबायदि जाबाय थायो आरो। होमब्लाबो नै एबारावहाय नै दिनैनो रासिन खालामफैबाय आरो बिसोरो। आरो दिनैथ' बिदिबादि आदा जाबावथोंसै, जोङो प्रटेकसनखौहाय मोजाङै खालामना होला हामगौ आरो। बेबायदि जाथायनिफ्राय औ औ औ औ औ। माब्लानि समाव बिसोरो फैनानै मा खालामफैगोन, नारथानोबो हाया, बुबथानोबो हाया, बादाबो होनो हाया। औ बेबादिया दाजाथों आरो। औ सन्देह खालामनायाव माबैसोमोन बे मैदेरा? मासेल'। मासेल'? औ मासेल'खा, मासेल'। दाख्लैनिबो मासेल'खामोन, ओमफ्राय बेबो मासेल'। जा गिदिर मैदेराबो। आंहा नायबाय थादों आरो, जा मा मा खालामलाबायदों। ओमफ्राय ओरै बाख्रिजों थांनानै बाख्रिखौहाय बोफायहैयासै। ओमफ्राय होजानानैहाय ओरै मबे लामाजों थांखो जोंहा नुवाखिसै आरो, बेवहाय गाखोनानै थाबाय नालाय जों। जोङो मोनसे न'आवहाय जोङो नायखांबाय आरो जों बेलेग मोनसे न'खौ जोङो नायनो थांगासिनो दङ। नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासे नायलां। जुदि नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो, कमेन्ट खालामदो, शेयार खालामदो आरो साबस्क्राइब खालामनो नोंथांमोना दाबाव। आरो गोरोन्थिफोर जादोंब्ला आंनि कमेन्ट बक्सआव हाबनानै नोंथांमोना आंनो कमेन्ट खालामगोन। Thank you.